बोथोर बाय बोथोर गाइखेराखौ सोलायहोलांबाय था ओमफ्राय बोथोर बाय बोथोरनो फिथाइ सामथाइखौ जानो सोलोंग्रा खालामदो सार दानिफ्रायनो बोथोरजों लोगोसे लंकायाव थाङोब्ला राबन जायो बे बाथ्राया बेसेबां सैथो? खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन भिडिअआ एसे इन्टारेस्टिंथार बैबो सासे दङना जोंनि बिटिसिआव आदिबासि सासे माने हेल' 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 होनग्राया बिराद इन्टारेस्टिंथार बिनि भिडिअखौ आंबो नायो फल' खालामनानै हो दे माबा मोनसे हेमब्र नामाबो फल' खालामनानै हो हेल' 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 होनो बे मोनसे सोदोबखौनो बिराद इन्टारेस्टिं मोनो आं नायदों ओमफ्राय बिनि भिडिअआवहाय पलिटिक्सनि बाथ्रा ओंखारा आरो बियो पलिटिक्सनि राजखान्थिनि भिडिअबो लाबोआ बारा ओमफ्राय माखासे फल'वार्सफोरा बिनि फल'वार्सफोरा बेखौ सोंनो थिननायलाय सिबाय गबिन्द चन्द्र बसुमतारीनाव माखासे कुइसन खालामदों मा कुइसन खालामदों मोनथिबाय आं बिनि बे कुइसन मोनसेनिखौल' होगोन दे ओमफ्राय आलादा आरो गुबुन मोनसे होजाथावथाव दङब्ला बेखौ होनोसै ओमफ्राय बाद बाखिखौ आङो काट खालामनानै होनो खालामजोबगोन आरोखि दा कुइसनानो जाहैबाय लंकायाव थाङोब्ला राबन जायो मा बिनि एन्सारखौ मा होदों गबिन्द चन्द्र बसुमतारीया बिराद इन्टारेस्टिंथार मिनिथावथावखा रन्जन दैमारिनि गोजोन गोरोबथा जानायनि उनाव रन्जन दैमारिया मानो दासिमबो गवा बिनि एन्साराखौबो होलांबाय गोलाव मोजाङैनो होलांबाय बिनि सायावबो बुङोबा बुंनो हायो बुंबावनो हायोमोन नाथाय गोलाव जागोन आरो माखासे फैसा जाख्ल'नाय जानाय जायि ना बिनि सायावबो माखासे कुइसन फल'वार्सफोराबो कुइसन खालामनो सोंनो थिनहरग्राफोराबो जात जात सोंनो थिनहरो जाय हक आं बेखौ होग्रोथ'ला उनाव होगासिनो दङ जोंनि बर'फोरनि गेजेराव नालेंखर बिदैखौ सोर सोर गोजा बिदि लोंनो मोलोंखो नालेंखर बिदै नङा होमबा खिन्थु बिटिसिआवहाय सानैसोल' लिडारबो नङा माबो नङा दे बिसोरो जेरै सुबिदा मोनो एरै थिउ थांग्रा बास्लायग्रासो बिसोरो आरोखि बिसोरबो खिन्थु सानसे समाव नोगोर गावलायनानै फैनाय मानसिसो हाथियार हमनानै गावलायना फैनाय मानसिसो दा जाहैबाय मा घटनाया वाट्सएप फेसबुक दाखालिथ' फेसबुकआव नुज्रोदोंमोनलै आं माने सोरनिबा सावगारि माबा माबि XYZ हाब बिनि बिसिया बिखौ नुदोंब्लाथ' जाथारबायलै बियो माने हाथियार लाना फैनाय बियो हासिलाय लानानै नांबुनाय बर'फोरनि थाखाय बिराद दुखु दाहा लाबोनाय हर सान अबसे बियो नैबे मोनसे खोथाया थिग 99आवल'नो एसे गावलायनो मोनदों गुबुनफोरजों ओमफ्राय आरो बाद बाखिथ' बिल्डिं सायाव थाना फैनानैनो देरबोनाय बियो माखासे जायगायाव मोनाखै बियो खिन्थु बिनि माखासे फटकखौ जुदि बिनि बिसिया नुदोंब्ला मा महराव थाखोलै बियो आं बेखौ साननानै आग्रह मोनाखै आरोखि माखासे टेबोलाव जिरायनानै नालेंखर बिदै लोंनाया बा गोजासो माथो नालेंखर बिदैया आं बिदि नालेंखर बिदै गोजा मोलोङाखैमोन खिन्थु बिनिया नालेंखर बिदैया एसे गोजाथार बेलेग धरननि बिनि न'खराव मोजांखि जाथारगोन फोदैया आं साननानै मोनाखै जाय हक आं बिनि बे ससेयाव सोरबा बुजिदोंबा बुजिदों सोरबा बुजियाखैबा बे आलादा बाथ्रा खिन्थु सिरियास मेटार बिनियाबो बेखिनि बाथ्राया आं बिखिनि काट खालामबाय दा जोङो गबिन्द चन्द्र बसुमतारीनि माखासे भिजुवेलखौ एसे नायनानै लानि आदैया जोंनिया खानाय गुफुर आदैया उदैयाबो माथो फुटबल बायदि थिलुनलुन ओंखारलायथारबायब्रा जोंना गबिन्द चन्द्र बसुमतारी सारनियाबो माने डाइनामिक लिडार ना बेबोथ' मा होननानै बुङो ओंखामनि जायगायाव बियो फ्रुट जायो दानिया गबिन्द चन्द्र बसुमतारीया ग्रेप्स आपेल ना बायदि रोखोमनि ग्रेप्स बोथोर बाय सिजन बेबो जानो गोरोंथार फिथाइफोरखौ बाबा आंबो बेफोरबायदि बैसो जानायखाय बारा जायादां इदिसो सानदोंमोन बा बैसोआबो जाबाय बेसेरा जाया नङा खानायाबो फुरबाय जोंनि बिबथैनि बैसोनिबो देरसिन नङा होमबा
सार गबिन्द चन्द्रआबो दानिया रुटिनि जायगायाव आपेल जायो, ग्रेप्स जायो, थालिर जायो, ओमफ्राय साहानि जायगायाव गाइखेर लोंसै, पनिरसो जासैनो दानिया खोनानायावथ'। मानसिफ्रा जोंनिया बर'फ्राथ' बैसो जाब्ला ओंखाम नङाबाथ' सोलिथाराना, ओंखाम नांथारगौ जायो मोनायाव बा माबायाव। बेफोरबायदि रुटि जाफेरग्रा हुदाथ' गैथ्रा जोंनि ट्राइबेलफोरा। फुरा दाना डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारिया ग्रेप्स जायो, थालिर जायो, पनिर जायो, ओमफ्राय बिदिनो जुस, बिराद मोजां मोजां जुस लोङो, साहानि जायगायाव गाइखेर लोङो। खोनासंनानै लानो एसे गोथाव जादों एसे खोनासंनो। मा होननानै बुंगोन जों बर'नि दैदेनगिरिफोरखौ। लंकायाव थांबा राजा जायो बा राबन जायो, बिनि एन्सारखौ गबिन्द चन्द्र बसुमतारिया मा होनदों? थ' आंनि माखासे बाथ्रा बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा निमाहा बिनाय थाखाबाय दे। आरो गबिन्द चन्द्र बसुमतारि सार, इसरलै आंखौ जेलाव दाहरथार सार, नोङो अननानै केसबो दाहोथार इसर। नों बायदि जोंनि बिटिआरआव भगबान मानसि गैया सार। नों बायदि साननो हनो गोरों फुरा डाइनामिक लिडार। प्रमद बर'आलाय मा डाइनामिक, जोंनि गबिन्द चन्द्र बसुमतारियानो बिराद डाइनामिकखा। खोनासंनानै लाग्रोनि। लंकायाव थाङोब्ला राबन जायो, बे बाथ्राया बेसेबां सैथो? बेबायदि सोंदों आरोखि। लंकायाव थाङोब्ला गासैबो राबन जायोनो। थ' बिनि एन्सारखौ बोरै होनो लुबैगोन? राबननि आखुथायखौ मोजाङै सिनायना लाग्रोनाय मोजां जाया कुइसन सोंदों। राबना जाबाय सोर अत्याचारी राजा, जायखौ बेखौनो दानग्रा, सुग्रा, बुथारग्रा, बुरजाफोरखौ मोजाङै केयार लायै बायदि राजामोन। दा इन्डियानि जायफोर MLA जायो, MP जायो, MCLA जायो, बिथांमोना बेबायदि मार्डारार नामा? बे कुइसननि एन्सारखौ बिथाङा होग्रोनो जाया सोंदों। दा जेसेबां MP दं, जेसेबां MLAफोर दं, जेसेबां मन्थ्रिफोर दं, बिथांमोनहा राबन बायदि अत्याचारी नामा? दाहालागै दा रावबो मन्थ्रि, रावबो माबाफोरखौ MLAफोरखौ बेबायदि सोरखौबा नुबानो दाननाय, सोरखौबा सुनाय बिदि खामानि मावनाय नुवाखै। बेनिखाय बिथांनि कुइसनानो रं, इमप्रेक्टिकेल आरो बेसलेस। बिथांनि सोंनाया बेबो जानो हागौ कि लंकायाव थाङोब्ला राबन जायो माने गादियाव गाखोब्लानो फैसा जाख्रुबनाय, बेबो मोनसे सोंथि जानो हागौ। माने सोंनोबो हागौ कि माने गादियाव गाखोब्लानो फैसा माबानायनि, BTCखौ लुटिनायनि, बेफोरबायदिबो सोंथि जानो हागौ आरो बियो। बे हयथ' सिगांनि सरकाराव जादोंमोन खोमा, खिन्थु UPPLनि समाव रावबो रावखौ लुटियाखै। सरकारनि जि फान्ड फैदों बेखौ 1 पैसा खरस खालामनानै जों डेभेलपमेन्ट खामानि मावदों। जों दिनै रावबो पाब्लिकनिफ्राय गरसेबो थाखा लाफेराखै। जेनेबा साकरिनि नामाव, माबा मोनसे स्किम होनायनि नामाव, माबा मोनसे डेभेलपमेन्ट खामानि मावनायनि नामाव जों रावबो रायजो राजाफोर फैसा बियाखै। बरन्स रायजो राजाफोरनो जों सुबिदाखिनिखौसो होदों। बेनिखायनो बिथाङा जिखिनि कनसेप्ट, रं कनसेप्टजों मिसलिड खालामजादों बिथाङा। बेनिखायनो मोजाङै स्टाडि खालामनानै दानि सिटुवेसना माबायदि, राबननि समनि सिटुवेसना माबायदि, राबननि आखुथाया मा, दानि आथिखालनि MLA, MP, MCLAफोरनि आखुथाया मा, बेखौ एसे मोजां बिजिरना नायनानै बाथ्राफोरखौ सिन्था खालामनानै सोंब्ला मोजां। लागाव जोंना गबिन्द चन्द्र बसुमतारि डिपुटि चिफआ माबा माबि दानथारु माथारु बायदिसिनाल' बाथ्रा होनलायलांबायलै। आयु आयु आयु, माने बिनि एन्सारा गैया। बिराद इन्टारेस्टिं। लंकायाव थाङोबा राबन जायो सोर? आरो नंखागौबो ना। जेब्ला इलेक्सन समावहाय सारमोना देरहानो थाखाय मा बाथ्रा बुंदोंमोन, मा प्रतिश्रुति होदोंमोन, मा खोथा होदोंमोन, नोंल' नङा गबिन्द चन्द्र बसुमतारि, गुबुनफ्राबो। नाथाय देरहाना थाङोब्लाथाय जोंनि बर'फोरल' नङा, बर' हारिफोरल' नङा, बर' हारिनि गुबुन ट्राइब, गुबुन जन'गोष्ठि, बिथांमोननो मा खोथा होना दोनदोंमोन?
बेफोरखौ मावफुंजोबनो हाया बैफोर मावफुंजोबनो हायिनि माखासे दुरबलताफ्राबो बेफोरबो माबा माबि बायदि रोखोमल' होनायलांबायला गायो गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बै समाव जेनेरेल सेक्रेटारिमोन नोङो ओमफ्राय फैयै फैयै आफाद इफेक्सन जाखांनानै नोङो आफादगिरि जाबावदों आफादगिरिनि ब्रेनावहाय आयौ माबायदि जानांगौ माबायदि राजा लामा गाथेनाय धरना होनाय हा बिराद इन्टारेस्टिं आरो जाबाव बोथोर बाय बोथोर गाइखेराखौ सोलायहोलांबाय था ओमफ्राय बोथोर बाय बोथोरनो फिथाइ सामथाइखौ जानो सोलोंग्रा खालामदो सार दानिफ्रायनो बोथोरजों लोगोसे थ' गाज्रि खोथा बुंबायबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जै बर' हारिनि